हेलौ लोगोफोर, नै जोंना बानलु फिथाइ खानो नागिरदों। नै दंथारो बानलु फिथाइयाबो बिथिंजायबो नै नै बिथिंजाय, ओमफ्राय नै नै बानलु बिफांनिफ्राय माबायदि फिथाइ थाइदों बिथिंजाय नै। ओमफ्रायो टमेट' एसे गिदिर आरोना, जोबोर मोजां। नै बेहाय थाइसे मोनबाय, बेहायबो नै थुब्रासे। नै बेसे बुरजा खाजेनबाय बानलु फिथाइखौ। बिथिंजाय नै आमखरा होनो जोङो, आमखरा फिथाइ थाइबाय। नै लोगोफोर, खांख्रिखला फिथाइ, जोंहाथ' आमखरा होनो। सोर सोर आमखरा होनो, सोर सोर खांख्रिखला होनो खोन्थाहर लोगोफोर। नै बानलु फिथाइया माबायदि थाइदों। नै बैहायबो खांख्रिखला फिथाइ, बिथिंजाय खांख्रिखलानि बिबार बारनाय जा मोजांखा आरोना। नै बेहायबो खांख्रिखला फिथाइ फिसानो देरनोसै बेबो। नै आं बानलु फिथाइ खाबाय लोगोफोर, बानलु फिथाइ जोबोर मोजां। नै थाइनै खाजोबनोसै आं। नै जोबोर मोजां, मेरला थायो बिदि बानलुआ। बिदि बानलुखौ गायना लानांगौ लोगोफोर। बिथिंजाय नायलाय नै माबायदि थाइदों, नायदो नै माबायदि। नै बिदिखौ बिदि खानांगौ आरोना। नै जोबोर मोजां खानो। नै आं खाबाय थानोसै लोगोफोर, बुरजा मोनबाय नै आरो खाबावगोन। बाय बाय लोगोफोर।